आरो आं खेमा हाबिदों जुदि बिबो आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोसोआव आं आघात होबाय बिथांमोना खेमा আজি प्रमोद बरुवे সকলোৰে লৰাক নিজৰ মাকৰ বুকুলৈ আকৌ উভতাই লৈ আনিলে নে নাই আজি বন্দুক লৈ থকা লৰাবোৰ ঘৰলৈকে মাৰ লগত থাক ঘৰত থাক আৰু আমি একেলগে মিলি সমাজৰ বাবে কাম কৰিম আজি কিমান লৰা ঘৰলৈকে ঘূৰি আহিলে ওই মাইনমাৰৰ জংগলত আছিল ব্ৰহ্মদেশৰ জংগলত আছিল আজি ভূটানৰ জংগলত আছিল আজি প্ৰমোদ বৰুৱে 4000 লৰা ছোৱালীক মাকৰ কোলালৈকে উভতাই আনিলে জংগলৰ পৰা আজি বড়োলেণ্ডত হত্যা হিংসাও নাই গুলি বাৰুদো নাই আমাৰ জাগাখন একেবাৰে শান্তিপূৰ্ণ হৈ গ'ল সকলে দলে যদি সেইটো কিবা কাৰেক্ট হয় বা তেনেকুৱা এইটো অথেন্টিকেট হয় নিশ্চয় তেখেতসকলে বিবেচনা কৰিব ভাবিব লগা হয় আৰু দলীয়ভাৱে নিশ্চয় বিচাৰ কৰিব কাৰণ তেখেতে আমাৰ চৰকাৰৰ ডিএম হোৱাৰ লগতে বিজেপি দলৰ এটা নেতা হয় প্ৰতিনিধি হয় এই হিচাপে তেখেতসকলে দলে যদি সেইটো কিবা কাৰেক্ট হয় বা তেনেকুৱা এইটো অথেন্টিকেট হয় নিশ্চয় তেখেতসকলে বিবেচনা কৰিব ভাবিব লগা হয় আৰু দলীয়ভাৱে নিশ্চয় বিচাৰ কৰিব কাৰণ তেখেতে আমাৰ চৰকাৰৰ ডিএম হোৱাৰ লগতে বিজেপি দলৰ এটা নেতা হয় আমাৰ বড়োলেণ্ডত শান্তি আহিলে শান্তিৰ লগত ঘৰে ঘৰে অৰুণোদয় আহিলে बुंनांगौ बाथ्रा बे दाखालि साननैसो आगोल प्रमोद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों गोबां बाथ्रा सिखारदों इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स ओंखारदों मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर बे बाथ्रा बुंबाय आं एलायन्स पार्टनारनि सासे EM आं जे बाथ्राखौ बुंनो बेखौ जुदिउ आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो मानोना जों एलायन्स दं आरो बे बाथ्राखौ आं बुंनो बेनि थाखाय आंहा दाय जादों आं दायखौ गनायनानै लाबाय आंना बुंदों आरो आं खेमा हाबिदों जुदि बिबो आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमोद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोसोआव आं आघात होबाय बिथांमोना खेमा आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमोद बर'नि जेबो बुंनांगौ बेनि रोंनाय बेनि गियान आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुं बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमोद बर'नि सेकेन्ड रावबो गैया बेखौ आं बुङो नाथाय आङो खावलायदोंसो बिथांनि गियान बे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि बेनो आरो ओरैनिफ्राय जोंनि गेजेराव लासै जोबनांगौ जों खौसे जानांगौ टाइमाव बिटिसिनिफ्राय जौगानायनि टाइमाव आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय बेनिफ्राय बिदि जानो नांगौ मानसिया बुहुत जायो आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होदों आरो इयुनाव जों सान्थि थानांगौ जौगाखांनांगौ प्रमोद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों टाइमावनो हाथों आं बेखौ आसा खालामो आं बिथांखौ अरायबो गुड उइसेस थायो आरो ओरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान बिथांनि मावनाय स्टाइल बयबो जाथिखौ लानो टाइमाव बयबो हारिखौ लानो टाइमाव आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बे फैनाय मोनसे इसुनि सायावनो बड'लेण्ड इसुनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानायखौ जादों दस्रा सरकारा बेखौ बाहायना मोनसे इसुनि सायाव दा बेखौ जों नायनांगोन जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै बड'लेण्ड इसु गैया जेबो इसु गैया जोंहा मा जौगाखानाय इसु दा जौगाखानाय जों सरकार मावनांगौ दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों बिपिएफखौबो गाज्रि मोननो हमदों दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ बिसोर ज' जानो नागिरदों ज' जानोबो हाया दा बेवनो जोंहा सरकार हिसाबै जों थानाय टाइमाव नांगौ हिसाबै जों बिजेपि थानाय टाइमाव जों बिजेपिआव थानाय खामानि मावदों जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम जोङो बरायगोन बिथांमोन नाजानायखौ जों बरायगोन जोंबो हागौमानि बे ज' जानाय खामानियाव
जेबो सहाय खालामा नाथाय जों जौगाखांनो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावनो आरो जोंहा गोबां समस्याफोर दं बे समस्याफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं बेखौ मावनांगौ दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया बेफोरबादिसो बुंदों खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जि मावदों बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन गोजौ थाखोनि लिडार एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदोंमोन उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामोन एमएलए खालामोनो बे समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावदों बिएलटिबो खामानि मावदों एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलन समावबो खामानि मावदों गासै मावनायखौ मावफादों खुनुदिन जाथिखौ फाननाय जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनोब्ला जों मोनो आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा गाहाय लेभेलनि खालामोथ' बिसोर खोथाथ' रज'आ दा बिनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो माने सुबिदा मोना ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि गाज्रि बुंनायखौ आं खावलायो मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसु सेक्रेटारि बेसेबां खस्थ' खालामदों शिक्षित मानसिमोन बिथाङा एमए पास बैसोआवनो न' बां गासै खारायखाय थाखाय दिनै गोदाव सोराव बिथांखौ दा सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात सासेबा सुंदर बैसोआवसो गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनब्ला जों गोसोआव आघात नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे मा बुंबावनांगौ जोंनि बे गथ' गथाय उन्दै उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियाखौ बुङो दा बेखौ बुंना खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों मान गोनां शिबजों एसे एनै खोथा दाथुमलायबाय बा आं बाथ्रा बुंबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' जों जोलैनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआवबो एथ' गोजौ थाखो जों गेजेरनिफ्राय मावदों जों वार्कारसो आरो आंथ' खुनुदिन प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव खुनुदिन प्रेस जाफेरबाय खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनाय दा जाथिनि थाखाय मावदों दिनै जों नुदों एकमात्र दिनै जोंखौ फोथांनांगौआ जोंनि माखासे समस्याफोरखौ माबानांगौआ बिजेपि सरकारानो दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनाय बिटिसिआ बोसोरै 800 कोटि थाखा 800 कोटि थाखा मावनो हागोन डेभेलपमेन्ट मावनो हागोन खिन्थु खयथा जों मावनो हागोन ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बिटिसिनि जौगानायनि मावनो थाखाय जों दिनै बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमआइ दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ धन्यबाद बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनाय आं दायखौ गनायनानै लाबाय आं नाम बुंजादों आरो आं खेमा हाबिदों जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय बिथांमोना खेमा आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एसे जेबो बुंनांगौ बेनि रोंनाय बिनि गियान आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुं बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया बेखौ आं बुङो नाथाय आङो खावलायदोंसो बिथांनि गियान बे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि बेनो आरो ओरैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थि जोबनांगौ जों खौसे जानांगौ खामानि मावनांगौ बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनांगौ आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय जोंनिफ्राय बिदि जानो नांगौ मानोना मानसिया बुहुत जायो आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होदोंसै आरो इयुनाव जों सान्थि थांना थागोन जौगाखांनांगोन प्रमद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांगोन खामानि मावनो हागोन आं बेखौ आसा खालामो आं बिथांखौ अरायबो गुड उइसेस थायो आरो ओरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान बिथांनि मावनाय स्टाइल बयबो जाथिखौ लानो खामानि मावनांगौ बयबो हारिखौ लानो खामानि मावनांगौ आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिआ दिनै हयथ' बे समाव फैनाय नङा मोनसे इस्युनि सायावनो बड'लेण्ड इस्युनि सायाव मोननै सुक्ति खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानायनि जादों दस्रा सरकारा बेखौ बानायना मोनसे इस्युनि सायाव
दा बेखौ जों नायनांगोन जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै बड'लेण्ड इसु गैया जेबो इसु गैया जोंहा मा जौगाखानाय इसु दा जौगाखानाय जों सरकारनि थाखाय मावनांगौ दा दायो नुदों जेनेबा इउ पि पि एल खौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों बि पि एफ खौ गाज्रि मोननो हमदों दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ बिसोर ज' जानो नागिरदों ज' जानोबो हाया दा बेवहाय जोंहा सरकार हिसाबै थानानै खामानि मावनांगौ हिसाबै जों बे बिजेपिनि खामानि मावदों जों बिजेपिआव थानानै खामानि मावदों जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम जोङो बरायगोन बिथांमोन नाजानायखौ जों बरायगोन जोंबो हागौमानि बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामो जाहाथे जों जौगाखांनो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावनो आरो जोंहा गोबां समस्याफोर दं बे समस्याफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं बेखौ मावनांगौ दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि खोथा बुंदों बिथाङा मा मावदों बेखौ राव मिथिया बेखौ मानसिसो बुंदों खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जि मावदों बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन गोजौ थाखोनि लिडार एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदों बे उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामनो बे समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावदों बिएलटिनिबो खामानि मावदों एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलन समावबो खामानि मावदों गासै मावनायखौ मावफादों खुनुदिन जाथिखौ फाननाय जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनोब्ला जों मोनो आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा गाहाय लेभेलाव बिसोर खोथाथ' रज'आ दा बिनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो लायो माने सुबिदा मोनाखै ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि बुंनायखौ आं खावलायो मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसु एसे गेजेर बेसेबां खस्थ' खालामदों शिक्षित मानसिमोन बिथाङा एमए पास बैसोआवनो न' बां गासै खारायखाय दिनै गोदाव सोराव बिथांखौ दा सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात सानसुमाखौ सुंदर बैसोआव गोदो बेसेबां खस्थ' खालामदों दा बिथांमोनखौ गाज्रि होनब्ला जों गोसोआव आघात नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे मा बुंबावनांगौ आरो जोंनि बे गथ' गथाय उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियाआव दा बेखौ बुंना खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मान गोनां शिबजों एसे एनै खोथा दानथुमलायबाय आंबो बाथ्राखौ बुंबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' जों जोलै हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआवबो एथ' गोजौ थाखो जों गेजेरनिफ्राय मावो जों वार्कारसो आरो आंथ' गुवाहाटि प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव गुवाहाटि प्रेस जाफेरबाय खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनाय दा जाथिनि थाखाय मावदों दिनै जों नुदों एकमात्र दिनै जोंखौ फोथांनांगौआ जोंनि माखासे समस्याफोरखौ माबानांगौआ बिजेपि सरकारानो दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो बिटिसिआ बोसोरै 800 कोटि थाखा 800 कोटि थाखा मावनो हागोन डेभेलपमेन्ट मावनो हागोन नोंखौ खिन्थु खयथा जों मावनो हागोन ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बिटिसिनि जौगानायनि मावनो थाखाय जों दिनै बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमआइ दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ धन्यबाद